चिरां जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि बोसोरारि जथुम्मा खुंफुङो। चिरां जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल लाइमोन कमिटिनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि बोसोरारि जथुम्मा ट्राइबेलफोरनि हा-हुनि साख्रि-बाख्रि राजखान्थि बिथिंनि मोनथायफोरखौ लानानै गुवारै सावरायमेल खुंफुङो चिरां जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल मावख'आव। जेराव मिरुनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी नेहाथारि आदित खाख्लारि, जिल्लानि आफादगिरि थानेश्वर ब्रह्म, नेहाथारि सपन बसुमतारी आरो गोबां मावथिफोरा बाहागो लायो। दिनै चिरां डिस्ट्रिक्ट अल आसाम ट्राइबेल संघनि कन्भेनसन जों लोब्बा लाखिनानै एन्टायार बिटिसिनि जा अल आसाम ट्राइबेल इउथ लीगनि सोद्रोमाफोरनि मोनसे वर्कार्स मिट। बेवहाय जोंखौबो लेंहरनायखाय जोङो साबायखर बावदों अर्गानाइजिं कमिटिखौ। जोंनि ट्राइबेल माहारिनि जेसेबां जोंहा ग्रिभेन्सेस दङ हा हुनि लानानै बा जोंनि जेसेबां मोनथाय कन्स्टिटिउसनेल राइट्स प्रटेक्शननि सोमोन्दै बेहाय सावरायनाय जागोन बे वर्कार्स मिटआव। आरो फैबाय थानाय दिनफोराव जोंनि सिगाङाव जेसेबां चेलेन्ज बे चेलेन्जफोरखौ जों बोरैहाय माबा खालामगोन फेस खालामगोन बेनि सोमोन्दै जों स्ट्रेटेजि खायफा लागोन। जोंहा मेन इस्युआनो जाबाय हा हुनि मोनथायखौ जाहाथे रैखाथि मोनो। चेप्टार 10 दा आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन 1886 नि चेप्टार 10 नि अधीनाव दानानै होनाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा हुफोरा जाहाथे प्रटेक्टेड जायो। जोंनि प्रटेक्टेड मानसिफ्रा लेन्डलेस नङा खिन्थु पेपारलेस। गतिके जोंनि मानसिफोरनो जाहाथे पेपार होयो, हानि लिगेल डकुमेन्ट जाहाथे जोंनि प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा मोननो हायो बेखौ जों नाजागोन आरो जों नाजाबोबाय थादों आगोलनिफ्रायनो। आरो नैथियाव जाहैबाय रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006। बे आयेना 2005 नि आगोलनिफ्रायनो जायफोर ट्राइबेल फरेस्ट डुवेलार्सआ हाग्रायाव थादों बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि हायाव बा बे रिजार्भ फरेस्टआनो जा वाइल्ड लाइफ सेंचुरियानो जा बै ट्राइबेल फरेस्ट डुवेलार्सफोरनाव हानि मोनथायखौ होनांगौ, पाट्टा होनांगौ बा लेन्ड टाइटेल होनांगौ। नाथाय बिटिसि एरियायाव गोबां जोंनि ट्राइबेल फरेस्ट डुवेलार्सफोरा बे हानि राइट्सखौ मोनजोबाखै। ओंखायनो जोङो ट्राइबेल इउथ लीगनिफ्राय जा बा ट्राइबेल संघनिफ्राय जा जों बेखौ दाबि दैखांबोबाय थादों आरो दैखांलांबाय थागोन, जों नांलांबाय थागोन। मेनलि बे हा हुनि आरो रिजार्भेसन पलिसियाबो प्रपारलि इमप्लिमेन्ट जायाखै। दा बावैसो थांनाय 12 फेब्रुवारियाव आसाम सरकारा 74 सिनियर ग्रेड ACS प्रमोशन होदों, सिनियर ग्रेड 2 ACS अफिसार प्रमोशन होदों। जोंनि शेड्युल ट्राइब प्लेन्सआ मोननांगौमोन 7 पस्ट, नाथाय मात्र 4ल' पस्ट होनाय जादों शेड्युल ट्राइबफोरनाव, शेड्युल ट्राइब प्लेन्सनाव। किन्तु बेवहाय जों नुनो मोन्दों शेड्युल कास्टनो more than 18% होदों आरो शेड्युल ट्राइब हिल्सआ मोननांगौ only 5%, किन्तु बिथांमोननो अलमोस्ट 11% रिजार्भेसन होदों। बे टटेलि भायलेसन जादों, स्टेट रिजार्भेसन पलिसिनि ग्रस भायलेसन। जों बेखौ माबा खालामदों, प्रटेस्ट खालामदों आरो अलरेडि जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो कमप्लेन लज खालामबाय आरो जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्त्रि डक्टर अनुज पेगुनिसिमबो जोङो एप्लिकेसन होदों मैया। बेनि इनकुवारि जों नागिरदों आरो रिजार्भेसन पलिसिया प्रपारलि इमप्लिमेन्ट जानांगौ। जोंनि जुनियर जेसेबां ACS अफिसार दं बिथांमोना लेजिटिमेट राइटखौ मोननांगौ, बिथांमोना प्रमोसन मोननांगौ, डिउ प्रमोसन। आरो गोबां जोंहा केन्डिडेट दंखायो। आगोलाव बेफोरबायदि खालामदों गभर्नमेन्टआ, बे बिराद अन्याय जादों ट्राइबेलफोरनि थाखाय बा बिसेसकरि प्लेन्स ट्राइबेलनि प्रति बहुत अन्याय खालामनाय जादों। आरो बे सिनियर ग्रेड 2 ACS अफिसार प्रमोशननि थाखाय जों नांलांगोन। थिग बेफोरबायदिनो गोबां जोंनि ग्रिभेन्सेस दङ जोंनि ट्राइबेल माहारिया, बेफोरखौ जों सुफुंनो थाखाय नाजागोन। ओंखायनो जोंनि बे चिरांनि बे डिस्ट्रिक्ट इउनिटनि कन्भेनसनजों लोगोसे जोंहा माबानि
ट्राइबेल युथ लीगनि एन्टायार बिटिसिनि वर्कारफोरनि दिनै मिट जागोन जों गासै बाथ्राफोरखौनो मोजाङै माने नायबिजिरनानै जोङो सावरायगोन।